हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोन फिन खनसेबाव हेलो एसपी ब्लगाव बयखौबो बरायनाय थाग्रोबाय। चन्दन ब्रह्म बिथांनि निउस गोबां भाइराल जागासिनो दङ। स' नैबेखौ सावरायनो थांगासिनो दं दिनै। दहाय आङो सानाव होनाय भिडिअनि गेजेरजों जि फोरमायदोंमोन नैबेखौहाय सावरायनोसै आरो लोगोसेनो माखासे जोंनि बर'नि गेजेरावनो इउटुबारफोर बिथांमोननि गोबां भिडिअसफोर भाइराल जादों, कल रेकर्डिंफोर भाइराल जादों। गोबाङानो नैबे निउसफोरखौहाय फोसावगासिनो दङ। स' आं सानाखै नैबेखौ आं फिन खनसे फोसावनानै दागो फोनांना लानो होननानै जा जियानो हक मोननैसो खोथाल' फोरमायनो सानदों। जायनाखि भाइरेल खालामबाय थादों नैबेफोरखौहाय न'खरनि खोथाखौ न'खराव लाखिनांगौ होननानै आङो सानदों। स' बेफोरखौ बारा समाजावहाय फोसावबाय थानानैहाय गुलाय गुजाय खालामनो गोनां दङ होननानै आं सानाखै। जियानो जि सानदों, जि मावदों, जि खालामदों मोजाङै सानै हनै खालामनांगौ। बेफोरबायदि बैसोआव जायो, बेफोरबायदि खामानिफोरा जालाङो। जियानो हक कमप्रमाइसनि गेजेरजों नोंथांमोना गाव गावनि न'खरनि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना लानांगौ, जाहाथे समाजाव बेफोरो बाराद्राय गुलाय गुजाय जाया आरो मोनसे गाज्रि मेसेज फोसावा। स' नैबेनि थाखाय आङो गुरैयै खावलायहरो नोंथांमोनखौ फंबाय हिसाबै, बिदा होननानै नोंथांमोना नैबे खोथाखौ खोनासंनानै लायोबा गाहाम। मोनबा रायजोआवहाय बर्तमान बिधान सभा इलेक्सननि रिजाल्टखौहाय थाबैनो फोसावसिगोन। 3 डिसेम्बर 2023 डिसेम्बर 2023 आवहाय मोनबा जोंनि भारतनि माखासे रायजोफोरनि बिधान सभा इलेक्सननि रिजाल्टखौहाय थाबैनो फोसावनो थांगासिनो दङ। राजस्थान, तेलेंगाना, मिज'राम, मध्य प्रदेश आरो छत्तीसगढ़। स' नैबे मोनबा रायजोफोरावहाय इलेक्सन जालांबाय। छत्तीसगढ़खौ दोननानै बाखि गेटआव शान्तिपुर्ण इलेक्सना जालांबाय। छत्तीसगढ़आव एसे एनै दावराव दावसि जादोंमोन, अब्लाबो जोबलांबाय। बेनिफ्राय बेफोरखौ एनालाइसिस खालामनो जोबोद गोनांथार। जोंनि जितु काउन्सिलनि मोननै सिट दङ, मोनसेया कमप्लिटलि जोंनि बिटिसिनि आन्दाराव क'क्राझार जितु एसटि रिजार्भ सिट दङ। बेनिफ्राय मोनसे दरं उदालगुरि समस्तिनि जितु मोनसे लकसभा इलेक्सननि सिट मोनसे दङ, बेवहायबो 50-50 शेरिं होनजायो। स' नैबे मोननैखै खोथाखौ सावरायनायनि सिगां चन्दन ब्रह्मनि गोबां भिडिअसफोर, गोबां निउस चेनेल मेडियानि थ्रुयैहाय गोबां गोसारगासिनो दङ आरो बेखौहाय गोबां दामबाय थानायखौ खोनादों। आरो थिग बिदिनो गोबां दैदेनगिरिफोरा गोबां खोथा बुंदों, गोबां बायदिसिना खोथा बानसावदों। आरो नायल' जाल' जोंहा सासेल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM रनजित साराथ' गोबाङैनो बेखौ गोबाव समनिफ्रायनो बुंगासिनो दङ। दा जियानो हक, मानि जाहोनाव बिदि जानो मोनखो होननानै बुङोब्ला बे खोथाया जोबोद सिरियास, साननो गोनां बाथ्रा। आरो बेलाफारसेथिं नैबेवहाय जुदि जों नायोब्ला सोरबा केन्डिडेटखौ लानानै जुदि बिथांमोनाहाय माखासे स्ट्रेटेजि बानायनायनि बाथ्रा जुदि सानदोंबा बेयो थारैनो साक्सेसफुल जानायखौहाय नुहुराखै। मानोना मोनसे पार्टिया थांनानै थायो बयनिबो आखाइनि हेफाजाबजोंहाय। स' नैबेवहाय सोरबा सासे दैदेनगिरि थांनायजोंहाय सोरबा मोनसे पार्टिया खहा जागोनखौ सानाखै। स' बेजों लोगोसे सोर सोर फैफायो नैबेसो नायनो गोनां बाथ्रा जागोन। बेनि सिगां जों मोनसे खोथाखौ नोजोर होग्रोयोब्ला 2014 आव जेब्ला चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि सारनि अननायाव बिथांखौ MP इलेक्सननि थाखाय क'क्राझार MP बियाबनिफ्राय बिथांखौहाय फसंनाय जादोंमोन। स' नैबे समावहाय गिबि खेबनि थाखाय फार्स्ट टाइम जोंनि गेजेरावहाय मोनसे थर्ड पार्टि दोलो जोनोम मोन्दोंमोन, जेनोखि GSP होननानै जों मिथियो। बै समाव बर' हिसाबै बिथांमोना ओंखारनानै आरो लोगोसेनो PCDR मुङै उदां बिथि हिसाबै उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो ओंखारदोंमोन। थांनाय मोनसे भिडिअ आं दिनै नोंथांमोननो फरायखाबाय, PCDR बोरैहाय जानाय बोरैहाय जाया। स' नैबेयावहाय देरहानाय चान्सआ खुब खमखामोन। जोङो जुदि मोननैखौ ज' होनानै नायोब्लाबो जोंनि गेजेरावनो नैबे खावनै जाब्लाबो बेखौ मोनसेयैनो ज' खालामबाबो जों देरहानाया जोबोद गोब्राबखामोन। जेनेबा बिथाङा 6 लाख सामथिं भट मोननानैहाय देरहासार जादोंमोन। स' गोबां मार्जिन दंमोन, लाखसनि मार्जिन दंमोन। स' नैबेफोरखौ नोजोर होयोब्ला चन्दन ब्रह्मनि पपुलारिटिखौ जों मोनथिनो मोनो। जेन' बिथाङा बर्तमान दा बबे स्थितियाव दङ, सोर दोलोजों दङ, सोर दोलोजों गैया, बेखौ स्पस्त'यै बुंनो हाथ'नाय नङा। जियानो हक, गोबां दैदेनगिरिफोरनि, माखासे जोंनि लकेल्सफोरनि दैदेनगिरि आरो गोबां बिदिनो गुबुन गुबुन जायगानि गोबां निउस मिडिया पर्टेलफोराव फोसावनाय बायदियैनो आरो रायजो राजाफोरनि बुंनाय साननाय नैबेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला चन्दन ब्रह्मआ जिखि दोलावनो थाङा मानो नैबेजोंहाय खुनु फेक्टर जानाय नङाबो होनद्रायनो हानाय नङा। जागोन, फेक्टराथ' जाखायो सासे दैदेनगिरि। आरो बुंनो थाङोब्ला बिथाङा सासे BPF दोलोनि गोख्रों दैदेनगिरिमोन। एन्ड स' नैबेफोरखौ नोजोर होयोब्ला खहाया जाया नङा, जागोन। स' नैबेखौ लानानैनो BJPआ नैबेवहाय मोनसे गोख्रों मोनसे स्ट्रेटेजि बानायनो हागौ। नैबेखौ जोङो एसे साननो गोनां बाथ्रा। स' नैबेजोंहाय बेनिफिटआ UPPLनि फारसे जागोन ना जाया, नैबेबो एसे साननो गोनां बाथ्रा। मानोना नैबेखौ जोङो मोजाङै नायोब्ला दिनै बिथांमोना बुंगासिनो दङ UPPL दोलोआवहाय जइन जागोन होननानै। UPPL दोलोआव जइन जानायनिबो माखासे रिजन नांगोन। स' ओरैनो UPPL दोलोआव जइन जागोन होनना बुंब्लाबो जों जानाय नङा। सायावनो सा चन्दन ब्रह्म बिथां बायदि सासे दैदेनगिरिखौहाय
विदाउट रिजन ओरैनो अबेबा मोनसे दोलोआव बारस्लायनानै थांगोनखौबो जोङो आसा खालामनो बारस्लायनानै थांगोन ओरैनो जइन जाहैगोन बेखौ साननाया सहज जानाय नङा गोबां गोबां प्लानिं खालामदों खोमा स' बिथांनि साननाय स' जेरै आङो मैया दहायनि भिडिअ फोरमायनाय बायदि राजु नार्जारी बिथांनि टिकेटआथ' क्लियार काट बे मोनसे बिथाङा गोबां खस्थ' खालामबाय बेनि थाखाय बिथांखौ क्रेडिट होनांगोन इउपिपिएल दोलोआहाय बिथाङा जोबोद गोख्रोङै खामानि मावबोबाय थादोंमोन दासिमहालागै आरो बे बोरै जानो थांगासिनो दङ स' चन्दन ब्रह्मआ जुदि इउपिपिएल दोलोआव हाबमारगोनबाथ' बे माबा मोनसे नङा माबा मोनसे दाबिदार खालामखागोन आरो ओरैनो सहजाव बिथाङा जइन जाहैनायनि खोथायाथ' बे फैखायानोखा आरो हाग्रामा महिलारि सारनि समावबो बिथाङा गोबां खाबु मोनदोंमोन गोबां अपरचुनिटि होदोंमोन जेरै ब्रह्म बायद'आ जेरै बुंदोंमोन स' नै बेफोरबायदि बिथाङा बुंनाय बायदि बिथांनो गोबां स्कप होदोंमोन जिहेतु पार्टिनि सासे मैखोम दैदेनगिरि हिसाबै बिथांखौ जोबोद मर्यादा होनानैहाय पार्टियाव दंबाय थायोमोन बिथाङा नाथाय अकस्मातनो दिनै बिथांनि रिजिगनेसनबो खोनायाखै बिथाङा बबे दोलोआव दङ बेफोरखौबो स्पस्ट जानो हायाखै स' बियो दिनै जोङो साज्रां एनालाइसिस खालामनाया जोबोद गोरोन्थि जागोन बेनिखायनो नैबेनि फारसे आङो गोबाङै बुंनो दं होननानै सानाखै जियानो हक नैबे आसा दङ मोनसे 3 डिसेम्बरनि उनावहाय बेनि स्पस्ट रिजाल्टखौ जों मोननो हागोन मानो होनना बुङोब्ला मोनबा रायजोआवहाय बर्तमान इलेक्सन सोलिगासिनो दङ भारतनि गुबुन गुबुन दाब दाब रायजोफोरावहाय राजस्थान मध्य प्रदेश छत्तीसगढ़ मिज'राम तेलेंगाना स' नैबेयावहाय सोर मोनसे दोलो सेन्ट्रेलनि जिथु दा अपोजिसनाव इन्डिया हिसाबै दङ बेनिफ्राय रुलिंआवहाय एनडिए हिसाबै दङ एनडिएसो फैयो ना इन्डियासो फैयो स' नैबेखौ जोङो नोजोर होनो गोनां समखौ नेनानै थानांसिगोन साननैसोल'सै आरो बेखौ नेनानै जुदि जोङो रिजाल्टखौ मोनोब्ला नैबे स्पस्ट जागोन चन्दन ब्रह्म बिथाङा थारैनो बबे दोलोआव जइन जागोन बबे दोलोआव जइन जाया ना बिपिपिफोरावनो थाफिनगोन नैबेफोरो स्पस्ट जागोन आरो क्लियार जालांगोन होननानै आं बुंनो सानदों बेनि सिगां मोनसे खोथाखौ नोजोर होनानै नायोब्ला जोङो 2014नि इलेक्सन जितु बिथाङा एमपि इलेक्सन दारायनायाव बेयाव बिथाङा एराउन्ड 2,43,759 भट्स मोननो हादोंमोन बेनिफ्राय बिथांनि सायावहाय उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा 2,78,649 भट्स मोननो हायो सेकेन्ड पजिशनाव थायो बेनिफ्राय फार्स्ट पजिशनखौ जितु बिथाङा एमपि जालांबाय नब कुमार सरया बिथाङा 6 लाख सामथिं गोबां मार्जिनजों देरहायो बेनिफ्राय फैयै फैनानै एमएलए इलेक्सन जितु बिथाङा सासे केबिनेट मिनिस्टारबो जाखांबाय सर्बानन्द सनवाल जेब्ला सीएम दंमोन बै समाव 2016निफ्राय लानानै 2021 नामा स' नैबे टार्म्सनि गेजेरावनो बिथाङा गोबां खाबु मोनदोंमोन मिनिस्ट्रिबो मोनदोंमोन बिथाङा गोबां खामानि मावनो हानायनि खाबु दंमोन अब्लाबो बिथाङा फैयै फैनानै पार्टिनि बोलोआव माखासे भट्सखौ मोनलांबाय बेनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथांजोंहाय बिथाङा गोबां भट मार्जिनाव जेननो गोनां जादों स' नैबेफोरखौ नोजोर होयोबा गोबां गावसोरनि बिथांनि सिडली समस्तिनिफ्रायहाय रायजो राजाफोरनि कमेन्ट्सफोरखौ नायोब्ला बिथांनि फारसे जि दङ स' बियो खुब बाख्नायथावना नङा स' बिनि थाखायनो फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआ चन्दन ब्रह्मखौ लानानै माबायदि स्ट्रेटेजि बानायगोन जुदि बिथाङा थारैनो इउपिपिएल दोलोआव जइन जानानैहाय एमपि मासियाव जुदि क'क्राझारनिफ्राय बिथांखौ फसङोब्ला बेयो बिपिएफनि थाखाय खहा जागोन ना जाया स' फारसेथिं जोङो नैबे भट काउन्ट जितु भट मोनबाय थादों बिथांनि पपुलारिटि पार्टिखौ लानानैहाय आरो बिथांनि मावनाय दांनायखौ लानानैहाय नोजोर होनानै नायोब्ला बबेबा नङा बबेबा मोनसे माखासे लेक्स दङ आरो अभारअल बुंनांगोन बेयो सासे गोरों व्यक्ति मोजां व्यक्ति आरो गोख्रों दैदेनगिरिमोन मोनसे सम नाथाय दिनैनि समाव बिथाङा मा सिन्था खालामदों बेखौ फैबाय थानाय समफोराव जों मोनथिनो हासिगोन खिन्थु मोनसे स्पस्ट खोथा जे सोरबा सासे दैदेनगिरिया थाङोब्ला सोरबा सासे फिन फैखायो दिनैनि समाव चन्दन ब्रह्मआ थांदोंब्लाबो दिनै इमानुवेल मुसाहारि बायदि गोबां गोख्रों दैदेनगिरिफोराहाय फिन बिपिएफ दोलोआव फैफिनदों आरो सप्तासेयाव बिथांमोना रियेलाइज खालामबाय आसा खालामदों चन्दन ब्रह्म बिथाङाबो गोरोन्थि मावनायनि सिगां रियेलाइज खालामनानै लायोब्ला गाहाम जागोन आरो प्रमिला रानी ब्रह्म बिथां बायद'आ बुंनाय बायदि बिथाङा दोलो बास्लायनानै थांब्लाबो बियो सुख मोननाय नङा होननाय बाथ्राया सैथो मानोना बिथाङा जि स्टाइलाव मावो जिबायदि मावो जायजों थाफानानै मावदोंमोन बेफोरबायदि खाबुखौ बिथाङा मोनसे माने हमलि फिलखौ मोननाय नङा स' नैबेयावहाय खामानि मावनायाव गोबां बेले बेजे जागोन स' जिहेतु जि बिथायाव दङ बेखौनो थानांगौ गावनि बिथाखौ बायग्रोबाबो जिग्रोबाबो फोसाबनो नाजानांगौ आंथ' नैबेखौसो खावलायगोन जोङो सासे कमन मानसि फिसा मानसि हिसाबै जों बेखिनिखौनो बुंनायनि राइट्स दङ बेनि बारगा जोङो मिन्थिस'आबो बुंनोबो थाङा स'
गावनि डिसिसन गावा मा सानदों गावा मा सानाखै बेनिफ्राय रायजो राजानि अननायाथ' जेब्लायबो दङ आरो दिनैनि समाव बिपिएफ दोलोखौ बुंनो थाङोब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों बयबो बेखौहाय रायजो राजाफ्रासो फोरमान होगोन पार्टिखौ फोथांना लाखिनो ना सोरबा सासे दैदेनगिरिखौ फोथांना लाखिनो दिनैनि समाव जों नुबाय पार्टी बेसआव खामानि मावनाया साबसिन सोरबा सासेखौल' पपुलारिटिखौ नायनानैहाय खामानि मावनो थाङोब्ला बियो जोबोद सेल्फिश जागोन जोङो पार्टी लेभेलाव नायनांगोन ग्रास रुट लेभेलनिफ्राय लानानैहाय गोजौ थाखोसिम बेवहाय बयबो नोंनि आंनि आखाइ होलायनायजों ज' जाजासे नैबे मोनसे पार्टीखौ जोङो गोख्रों बा स्ट्रं पार्टी मोनसे दानो हायो आरो बेखौहाय साफा सानै गुगालांनायजोंहाय बे पार्टीया गोग्लैगोन बे नङा सोरबा सासे थांगोन सोरबा सानैया फैफिनलायगोन नैबे जाबाय थाखायो पलिटिक्सआवहाय आरो दिनैनि समाव जोङो नुबाय गोबां बिदिनो थांलाय फैलाया जागासिनो दंखायो स' रायजो राजा नोंथांमोना गोबां गोलाव खालामनो सानाखै आं भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय नैबे इनफरमेसनखौ हरनो होननानै सानदोंमोन आं गोबां थाबैनो हरनो होननानै सानदोंमोन आरो नेबावदोंमोन दसे सम जे बबेबानिफ्राय माबाफोर इनफरमेसन फैबावो नामा होननानै एसे सोंलु सोंथिबो खालामबाय ओरै थोरै फन हरलाबाय स' फैबाय थानाय समफोराव जोङो रोखा मोनथिसिगोन आङो आसा खालामदों नैबे 3 डिसेम्बरनि उनावनो बिथांनि जिथु क्लेरिफिकेसन बियो फैगोन बयनिबो सिगाङाव मिडियाफोराव फैगोन स' स्पष्ट जागोन माबोरैहाय दङ परिस्थितिफोरा मा सानदों मा सानाखै बिथाङा बिदिब्ला रायजो नोंथांमोन भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालामदों नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन स' फिन खनसे लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय